गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै राजा राजानिसिम बावहरनाय जाबाय। दिनै बे समाव आङो गोसोआव खोब दुखु लानानै बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। खायसे खायसे फेसबुक नायगिरि बिथांमोनहा मानि सायाव भिडिअखौ बानायनो नागिरदों बेखौ एसे आन्दाज मोनखादों। जिहेतु दासान्दि फेसबुकआव भाइरेल जाबाय थानाय मोनसे भिडिअखौ लानानै गोबां सुबुंफ्रा सावरायलायगासिनो दङ। दा बेखौ आङो थांनाय मैयासो नुसनदों। आं ओरैनोब्लाबो ससियेल मिडिया एबा फेसबुक बा इउटिउबफ्राव बारा फुल टाइम आं नांथाबबाय थाया। बेनिखायनो आङो भिडिअआ एसे गोबां सम जादोंब्लाबो आं बेखौ नुसनाखैमोन। आरो मैया आं मोनसे जायगायाव थांदोंमोन। बे जायगायाव थांनायाव आंनि गोबां लोगोफ्रा बे भिडिअखौ नुनानै आंखौ गोबां बायदि बायदि बाथ्राजों बुंदों आरो साजेसनबो होदों जेनेबा। दा बेखौ लानानैनो आङो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना नैबेहाय बे पिक्साराव नाय, बे फट'खौ नायबानो जाबाय आरो नायब्लानो नोंथांमोना बुजिखाबाय। बे पिक्सारा मोनसे अश्लील पिक्सार, बियो सावगारि। दा बे सावगारिनि बिगोमाफोरनि मुंफोरा मा आं बेखौ मिथिया आरो बिथांमोना बबेनि बेखौबो आं मिथिया। नाथाय बाथ्राया जाहैबाय आंनि गोसोआव दुखु मोननाया खायसे खायसे कमेन्ट सेक्सनाव बुंदों बे भिडिअजों बे मेथाइआ मा सोमोन्दो दं होननानै बुंदों। नंगौ, आंबो बेखौनो सानदों। दा बेखौ आङो मोनदों अरुण बरगयारी होननाय मोनसे फेसबुक पेजाव आं मोनदों बेखौ। बेनिफ्राय बेखौ सेप्तेम्बरनि 23 अक्ट'आवनो आपल'ड खालामदोंमोन। नाथाय आङो आनलाकि, आं बेखौ नुसनाखै। बधय मोजां नायैखाय आङो नुसनाखैमोन खोमा। बिनिफ्राय गोबां आंनि लोगोफ्रानो आंनि वाट्सएपआव बेखौ आंनो सेन्ड खालामहरदों। बिनिफ्राय आं नायदों। दा आंबो नुबाय भिडिअआथ' सोरबा न'खरसे फेमिलिनि भिडिअ बियो। दा आं नैबे खोथाखौसो बुंनो सानगोन आरो जेनेबा जाय फेमिलि बिथांमोनहा गावसिनि बेबायदि आखलखौनो जुदि केमेरा दोनलायनानै बेखौनो जुदि भिडिअ बानायलायदोंब्ला बेथ' खोब गोरोन्थि। आरो गावनि बिसि फिसायनि गेजेराव मा जादों मा जायाखै बेखौ समाजनि गेजेराव दिन्थिनो नागिरनायाथ' गोरोन्थि। नाथाय आं बेखौबो बुंगोन, दा जाय बिथांमोनहा बे पिक्साराव दिनै सावगारि जानानै दङ, बै सावगारिनि हौवा हिन्जाव बिथांमोना आसलथे बे भिडिअखौ गावसोर बानायदोंना बानायाखै। जुदि गावसोर बानायाखै, जुदि गुबुना जुदि बेखौ बानायखोमादोंब्ला बेथ' बिराद गिदिर क्राइम, बियो बिराद साननो लगा बियो। बेनिखायनो आंबो सानदों आरो जुदि बिथांमोना गावसोर जाथाय जानायखौनो जुदि भिडिअ नायफिननो लुबैनानै गावसोर बानायनानै बेबायदि जादोंब्ला बे बिथांमोननि फेमिलिनि गोरोन्थि। आरो जुदि बेखौ सोरबाया जुदि आन्दोआव थानानै खेबखुमानानै बेखौ भाइरेल खालामदोंबा बेथ' गोबां गिदिर क्राइमखा। ओमफ्राय आं आरो बेखौबो बुंबावगोन, खायसे खायसे कमेन्ट सेक्सनाव बुंदों जे बे भिडिअआ पुराना भिडिअसो, बेजों बे मेथाइखौ मानो लगायना होखो होननानै बुंदों। नंगौ, दा पुराना भिडिअ ना गोदान भिडिअ आंथ' थाल लायाखै। दा भिडिअआ पुरानायानो जा बा गोदानानो जा, नाथाय आं बेखौसो बांसिन दुखु मोनदों जे जाय बिथां बे अरुण बरगयारी फट'खौ नायोबाथ' बिथाङा उन्दै गथ' बायदि नुयो, सेंग्रा बायदि नुयो। जोंनि बहुद उन्दै जागोन बियो। दा बेवहाय बे मेथाइखौ बै सावगारिजों मा ओंथियाव गोरोबनानै बेखौ आपल'ड खालामनानै होखो, बे मेथाइखौ मानो दाजाबनानै होखो, आं बिनि फिननायखौसो नांगौ। आरो मा ओंथि दङ बेवहाय जेनेबा बे मेथाइखौ। दा दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो नागिरदों, जाय बर'नि गोथार आर'नाइ, जायखौ जोङो माननिगिरि बिथांमोनखौ जोङो बेजों बरायो, हाबा हुखायाव जों बाहायो, मिथिं दावथिङाव जों बाहायो, मोसानाय मुसुरनायाव जों बेखौ बाहायो। जों बेखौ गोबां मान थानाय हाबाफारियाव जों बेखौ बाहायो। बेखौ आं गोसो गोरबोजों आंनि थौले मेलेमजोंब्लाबो आं नुहुरनानै
बेखौ गोसो गोरबोजों आं लिरदों बे मेथाइखौ जोंनि गोथार आर'नाइखौ लानानै। नाथाय दिनै मोनसे अश्लील भिडिअ'जों जे बे मेथाइखौ बेयाव गोरोबफानानै दाजाबनानै होबाय, दा बिनि ओंथिया मा आं बुजिनानै मोनाखै। बेवहाय आर'नाइनि ओंथिया बै सावगारिजों मा सोमोन्दो दं, ना माबाफोर सोमोन्दो दंब्ला आंनो जाय बिथाङा आपल'ड खालामदों बे मेथाइखौ दाजाबनानै बे आंनो फिननायखौ होनांगौ, आं बेखौ लुबैयो आरो। दा आं नैबेखौबो बुंबावगोन जे गोबां कमेन्टगिरि बिथांमोना आंनि जानानै आंनि फारसे जानानै खोथा बुंदों, आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंबो सानखादों जे बे मेथाइआ बेजों जेबो सोमोन्दो गैया, ओंखायनो बेयाव होनाया माने बियो मा होनना बुङो बिराद गोरोन्थि जादों, बिराद गिदिर गोरोन्थि जादों। जायनि जाहोनाव आं बेखौ जाथिनि मोनसे गोथार आर'नाइखौसो आङो लानानै बिनि ओंथिखौसो आं बेयाव दिन्थिना होनाय जादोंमोन नालाय। जानो हागौ आर'नाइनि ओंथिया आंनि मेथाइआव बेरखांजोबाखै, बेखौ आं मानियो। नाथाय आंनि खर' मेलेमा जेसेबांसिम मोनहानाय आं बेवहाय दिन्थिनानै होदों बर' हारिनि गेजेराव। दा बेखौ बेबायदि अश्लील पिक्सारजों, जाथारि गोरोबै पिक्सारजों दाजाबनानै होनायखौ आं गोजोननाय मोनाखै। दा बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामगोन, अननानै जे बे मेथाइखौ बे सावगारिनिफ्राय बोखारनानै हो। नङाब्ला माने गोसोआव बिराद दुखु थागोन आंहाबो। आरो ओरैनो जेनेबा बे मेथाइजों आंहा मोनसे मानदान्दा दङ बर' हारिनि गेजेराव, जेनेबा एसे मिन्थिजानाय बा एसे जेनेबा मान होजानाय दङ। दा बेखौ आङो माने बे सावगारियाव होफानायनि थाखाय दिनै माने ओरैबायदि माने बे मेथाइनि ओंथिखौनो माने थायोब्लायदि आं मोनहैबाय आरो। माने ओरैबायदि माने नंगौ गुबुन हारि अश्लील साइजनि मेथाइफोरखौ जुदि लगायोब्ला किबा जेने नोंनि सावगारिजों, नोंनि पिक्सारजों, नोंनि भिडिअ'जों गोरोबगौमोन खोमा बियो। नाथाय बे जे मा तालुक दङ आं बेखौ बुजिनानै मोनाखै। बेनिखायनो आं खनले रिकुवेस्ट खालामगोन जे बेखौ अननानै बोखारनानै हो। आरो ओरैनोथ' आंखौ गोबां लोगोफ्रा आंखौ बुंदों जे नोंनि बे मेथाइआ बेबायदि जानला मोनला बाहायजाग्रा मेथाइ नङा आरो नों बेखौ FIR हो होननानै बुंदों। नाथाय आङो दिनै बे समाव आङो जेरैखि जायाब्लाबो गावनि बर' फिसाजोंनो फिसा नालाय, बेनिखायनो आङो गिबि स्टेपाव आङो बेखौ आं इसिबां गोजौसिन सानहराखै, गोसोआव बिराद दुखु मोनदोंब्लाबो। नाथाय दिनै आं रिकुवेस्ट खालामबावबाय जे बे मेथाइखौ अननानै बे सावगारिनिफ्राय बोखारनानै हो। खावलायदोंबो आरो वार्निं बायदिबो आं होदों। बेनिखायनो आं बुंबाय। दा आं रायजोफोरनिसिम मोनसे रिकुवेस्ट जे आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थिफोर जाबाय नामा, एबा आं बिदिखौ बुंनाङामोन नामा, बा बुंनाया मा जाखो, एबा बुङालासिनो थाबा मा जागौमोन, बेखौ अननानै कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना आंनो कमेन्टआव लिरहर। आं फरायगोन, आं नायगोन, हानायखिनिखौ आं रिप्लाइबो होगोन। दा गोसोआव दुखु मोननाय माने हारिखौ साननानै आं गोबां मेथाइफोरखौ थौले मेलेमजोंब्लाबो माने मोनहासौजोबाब्लाबो जा एसेनि मोनहासौवो बेजोंनो आङो जानला मोनला लिरलाबायो। नाथाय बे आंनि गोसो गोरबोजों सिन्था खालामनानै लिरनाय मेथाइफोरखौ आङो बेबायदि अश्लील भिडिअ' बा आरजाथावै आब्रुथि गैयै भिडिअ'फोरजों माने खाब जाहोनायखौ एबा गोरोबनानै होनायखौ आङो गनायनानै लानो हाया माने गोसोआ। दा बेनिखायनो आङो बेसेखिनिखौनो बुंबाय। हायोब्ला नोंथांमोनाबो मोजां आंनो साजेसन हरबानो जाबाय। गोजोन्थों। बेखिनियावनो आङो आंनि भिडिअ'खौ फोजोबबाय। खुलुमबाय।